खुलुमबाय बडलेण्ड सानखौरां नायगिरि अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। नोंथांनि खाफालाव दङब्ला मोननो हागोन बोलेर'। नोंथांनि खाफालाव दङब्ला मोननो हागोन पालसार 150। नोंथांनि खाफालाव दङब्ला मोननो हागोन वेस्पा स्कुटी। नोंथांनि खाफालाव दङब्ला मोननो हागोन सुपार स्प्लेन्डर आरो ई-रिक्शा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुराव सान्थिपुर इडुकेटेड आनएमप्लयड ट्राइबेल एस'सिएशना गावगावनि खाफालखौ आनजाद नायनो थाखाय गोदान बोसोरनि मुङाव लानानै फैदों लाकी गिफ्ट कपन। बे लटारि कपननि बेसेनखौ गांसेयाव 500 रांल' खालामनाय जादों आरो बुक लायोब्ला खम बेसेनावनो खमायना होनाय जागोन आरो लटारिखौ फैगौ दाननि एबा जानुवारिनि 15 अक्ट' खालि होगोन होनना बुंथियो बोसोनगिरि रनेन बसुमतारी बिथाङा। लाकी गिफ्ट कपननि प्राइसफोरा फारियै सेथियाव बोलेर' B6, नैथियाव पालसार 150, थामथियाव वेस्पा स्कुटी, ब्रैथियाव सुपार स्प्लेन्डर आरो बाथियाव ई-रिक्शा। बेबायदि गुबुन गुबुन बेसेन गोसा गारि मटरफोरखौ नोंथांनि खाफालाव लिरनाय दङब्ला मोननो हागोन। आच्छा दिनैहाय 1 तारिख डिसेम्बर 2023 मायथाइनि बे समाव जोङो सान्थिपुर एडुकेटेड इउथ ट्राइबेल एस'सिएशननि जानानै गासै खौरांगिरि आरो खौरां नायग्रा बिथांमोननिसिम आङो फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिदों। दिनैहाय जोङो माखासे बे ओनसोलनि जोंनि सान्थिपुर ओनसोलनि लेखा रोंनानै थानाय खामानि मोनै बा ट्राइबेल इउथ एस'सिएशना मोनसे हाबाफारि लानानै बेयाव जुथुमनाय जादों। बेयाव आङो बयखौबो बरायग्रोनानै लाबाय। निस्सय जोङो मोनसे हाबाफारिनि गेजेरजों बा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो फोसावनो सानदों जे जोंहा बे ओनसोलाव थानाय माखासे लेखा रोंनानै बेखार जानानै थानाय सेंग्राफोर बिथांमोननि हेफाजाबनि गेजेरजों बा सावरायलायनायनि गेजेरजों जोङो मोनसे लटारि बे लटारिखौ होनो थाखाय थागथियारि खालामनाय जाबाय। बिनिनो दिनैहाय जोङो मोनसे मावखुलि बेयाव गायसननाय जाबाय सान्थिपुर नैबे बाजारनि लांगोनायावनो बा लामा सेरावनो। दा दिनैहाय बे बेखेवनायनि हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो फोसावनो सानदों जे जोङो माखासे रांखावरिनि डेभेलपमेन्टनि थाखाय बा जोंनि एस'सिएशनखौ राफोद खालामनांगौनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों। आरो लटारि हिसाबै जोङो बे ओनसोलाव मोनसे जे रांखावरिनि बेबस्था बेखौ जोङो राफोद खालामनायनि जे थांखि आरो उद्देश्य लोगोसे जोंनि एस'सिएशनखौ मोनसे मजबुत आफाद हिसाबै फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय बे लटारिखौ होनाय जादों। ओंखायनो आं आसा खालामदों जोंनि जे लटारि होनायनि जे हाबाफारि बियो निस्सय साक्सेस जागोन। जोङो लटारि हिसाबै बेयाव गासै 9,999 बे फिसखौल' खालामनानै होनाय जादों। बेनिफ्राय प्राइस हिसाबै जोङो फार्स्ट प्राइजआव जोङो होनो थाखाय थिरां खालामदों बोलेर'। सेकेन्ड प्राइजआव दङ जोंहा पालसार 150। थार्ड प्राइजआव जोङो खालामनानै होदों वेस्पा स्कुटी। लोगोसे फर्थ प्राइजआव दङ सुपार स्प्लेन्डर आरो लास्टआव बा बाथि प्राइजआव जोङो ई-रिक्शा। बे गासै मोनबा प्राइजखौ होनायनि जोङो थि खालामनाय जाबाय। बेखौनो आसा खालामो जे गाव गावनि खाफाल बेखौ नायनो थाखाय निस्सय बयबो बे ओनसोलजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलावबो जिहेतु माने लटारिखौ बानायनाय जागोन। ओंखायनो नोंथांमोनहा बेयाव खुनु गोनो गोथो जायालासिनो लटारिखौ लानानै गाव गावनि खाफालखौ नायनायनि गेजेरजों आनजाद नायनो हागोन आरो खाफाल दङबा मोनगोन होननानै मिजिंथिदों। जोङो बे लटारिनि प्राइसखौ गांसेयाव 500 करि खालामनाय जादों बा 500 आरो बेयाव गासै मोनसे बुकआव जोङो 6 पिस होनाय जादों। सोरबाया जुदि मोनसे बुक लायोबा बेयाव गांसे फ्रि बेखौ जोङो थि खालामनाय जादों। ओंखायनो गोसो गोनां बिथांमोना बुक हिसाबैबो लानो हागोन आरो गांसे गांसे हिसाबैबो लानो हागोन। बेखौनो आङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमायनो सानदों। नोंथांमोना बेयाव माने खुनु गोनो गोथो बा माबा मोनसे उसुबिदा बा माबा मोनसे प्रब्लेम जागोन बेबायदि नङा।
जोङो जेनुइन हिसाबै बे खेलाखौ होनाय जागोन आरो हाउजिं सिस्टेम हिसाबै जोङो बे लटारिखौ गेलेनाय जागोन। ओंखायनो दोलै नोगोरै गासैबो नोंथांमोनखौ लटारि लानायनि गेजेरजों गाव गावनि खाफालखौ नायनो हागोन। जोङो लटारिनि जे द्र' डेट बा बेनि खेलाखौ फैगौ जानुवारि 15 थारिख 2024 बे मायथाइयाव थिग खालामनाय जादों। ओंखायनो नोंथांमोनहा गोसोबायदि लटारिखौ लानायनि गेजेरजों फैगौ जानुवारि 15 थारिखआव बे खेलायाव गेलेनायाव जोङो बयखौबो बाहागो लाहोनो थाखाय खावलायगोन आरो नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर बाहागो लानायनि गेजेरजों आरो जोंनि गासै सेवथानि मेम्बार आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो दोलै नोगोरै दिनैनिफ्राय जागायनानै गुबुन गुबुन थावनियाव फानहैनायनि बेबस्थाखौ निस्सय खालामनानै होगोन। आं बेखौनो मिजिं खालामबाय आरो बयनिसिमबो बे समावहाय बाहागो लानायनि थाखाय साबायखर जासिदों। आरोबाव गुबुन मोनसे गोजोनथाव बाथ्राया जाहैबाय जोङो बे लटारियाव जाय बिथांमोना मोनथाम डिजिट गोरोबगोन बा मोनथाम डिजिटआ मिलायगोन बिथांमोननि थाखाय जोङो 2000 प्राइज हरनाय जागोन। ओंखायनो बिनि थाखायबो जोङो गाव गावनि खाफालखौ नायनो हागोन। बेखिनि समावहाय आङो फिन खेबसेबाव बयनिसिमबो लोगोसे बेयाव बाहागो लानाय जोंनि मिडियानि गासै दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो साबायखर जासिबाय आरो जोंनि सेवथानि साफ्रोम आफादगिरि नेहाथारि लोगोसे मेम्बार बिथांमोननिसिम फिन खेबसेबाव आङो बयनिसिमबो साबायखर जासिनानै बेखिनि बुंथिनायनि गेजेरजों आङो बेखौनो फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। बेखौनो जों आसा खालामदों जोंनि जे थांखि बे मोनसे थांखियानो जाहैबाय जोङो गासैबो साफा साफा बे ओनसोलनि लेखा रोंनानै थानाय बेखार जानानै थानाय जिहेथु माने गासै सोद्रोमाफोरखौ लानानै जोङो मोनसे उद्देश्य खालामदों बे ओनसोलनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय। ओंखायनो जाय बिथांमोनहा लटारि लागोन नोंथांमोनहा जाहाथे माने खुनु गोनो गोथो जाया आरो रायजो राजा नोंथांमोनहा निस्सय हेफाजाब होगोन बेखौनो जोङो आसा खालामदों। आरो बे ओनसोलनि जानानै खुनु माबा मोनसे गोनो गोथो बे खेलाया जानाय नङा। जोङो गासैबो जिहेथु माने बिबान मोननाय साफ्रोमबो जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोन दङ, गुबुन गुबुन आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन दङ। जोङो बे खेलाखौ जेनुइन हिसाबै खालामगोन बेखौ जोङो माने फोसावनानै दोननाय जाबाय आरो।